जाथारबाय र' आं देखायनानै होनि कुर्टिखौ जाबाय ना स्लिभसा गुवार आरो बेवहाय माबाफोर बिबार होनांगौबाबो होजाबावगोन आरो नैलाय सर्ट कुर्टि बेयो फ्रन्ट साइडनि ओमफ्राय नै बेक साइडनिया माबायदि नुदों बिखुङाव हेबनाय गोनां आरो सोरनोबाफोर नांगौब्ला अर्डार लाहरजागोन बेबो दंबावो गांसे बेयो सिम्पोल आरो ना सिम्पोल बेक साइडनि बेयो नैयो फ्रन्ट साइडनि ओमफ्राय पिटियान दंबावो आरो ओंखारजोबाखै बे गांनैया नांगौबा मोनगोन अर्डार खालामहरनो हागोन